खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों जोंहा अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइआ फैगौ सेप्तेम्बर मासनिफ्राय जासिगोन दै जोंहा बे बाथ्राखौ दा बावैसो आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एनाउन्समेन्टखौ खालामना होबाय दै नाथायबा एबाराव गासिबो मानसिफ्रानो अरुणोदय स्किमखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा दै सेप्तेम्बर मासावथ' जोंहा एप्लाइ जानो थांगासिनो दङ नाथायबा नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो एप्लाइखौ खालामनो मोननाय नङा दा बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायना लाखादो जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो सोर बायदिया एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोननिसिम आं बेखौ गिबियावनो बुंहरखानाय जाबावो दै गासै एबाराव 20 लाख आरोबाव गोदान अरुणोदय स्किमनि जोहै फैसा मोनबावगोन अब्ला सानना नायदो 20 लाख मानसिफोरखौ गोदान अरुणोदय स्किमाव सोसनबावगोनबा गोबां मानसिफ्रानो आरोबाव माने अरुणोदय स्किमनि जोहै फैसा मोनबावसिगोन आरो मास मोनसेयाव नोंथांमोना 1250 थाखा राङै मास मोनफ्रोमबो मोनबाय थागोन दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय बेयो जोबोद मोनसे मोजां स्किम आरो आइजोफ्रा नोंथांमोना गासिबो एप्लाइखौ खालामना लाबानो जाबाय मा डकुमेन्ट्स नांगौ नैबे एबारनि गोदान अरुणोदय स्किमखौ एप्लाइ खालामनो थाखाय आं बेफोरनि बागै आबुङै खोन्थाहरखानो सानदों बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबावबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोनाबो बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो बारा गोबाव जायाखै दा बावैसो जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा प्रेस कनफारेन्स लानानै बिथाङा माने एनाउन्समेन्ट खालामहरदों आरो दा अरुणोदय स्किमनि जोंहा नैबे 3.0 होननानै बेखौ बुंनाय जादों आरो बे अरुणोदय 3.0 नि जोंहा गोदान एप्लाइआ फैबाय थानाय सेप्तेम्बराव जासिगोन दै दा बे अरुणोदय बे गोदान एप्लाइखौ गासिबो एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा रेशन कार्ड नोंथांना थानो नांगोन रेशन कार्ड नोंथांनाव थानो नांगोन बेजों लोगोसेनो आधार कार्ड थानो नांगोन दै गोबां मानसिफोरना सिगाङाव आधार कार्ड गैयामोनदां दा बेवहाय उल्थां फाल्थां जादों होननानै बेखौ खोनानो मोननाय जादों आरो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दायो अरुणोदय स्किमनि जोहै फैसा मोनबाय थायोबा नोंथांमोनाबो माने बे एसे खामानिखौ मावफिनना लानो नांगोन बेबायदि जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों दा बिनि फुरा डिटेल्सखौथ' एसे उनावसो मिथिनो हागोन जायफोर नोंथांमोना दायो फैसा मोनखाबाय थायो नोंथांमोननि थाखाय आं बेखौ एसे उनाव आबुङै भिडिअ लाबोगोन नोंथांमोना एप्लाइ खालामफिननांगौ बा बोरै खालामफिननांगौ आं बेफोरनि बागै नाथायबा जोंहा खोथाया दासो ओंखारना फैबाय नालाय जोंहा गोदान एप्लाइआ जोंहा नैबे सेप्तेम्बर मासाव जानो थांगासिनो दङ जोबोद मोनसे मोजां खौरां जोंहा ओंखारना फैबाय नोंथांमोनाबोथ' गोबाङानो नेनानै दंखायोमोन गोदान एप्लाइआ जोंहा माला जागोन होननानै जोंहा बे गोदान एप्लाइआ अनलाइनथ' जाखाया अफलाइनसो जागोन थांनाय बोसोराव एबा सिगांनि जेरैबायदि अरुणोदय स्किमनि एप्लाइ जादोंमोन बेबादिनो जागोन दै फर्मखौ नोंथांमोना अफलाइन मोननो हागोन फर्मनि लिंकफोरखौ आं नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखागोन दा नोंथांमोना फर्मखौ लाथ'नो नाङा फर्मा जोंहा गोदान ओंखारना फैगोन बिनिफ्राय बबेयाव साबमिट खालामहैनांगौ माबोरै फिलआप खालामनांगौ आं बिनि बागै भिडिअ लाबोखागोन नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा नाथायबा नोंथांमोना बेखौल' एसे गावबागावनो माबा लाबानो जाबाय एसे रेडि जानानै थाखाबानो जाबाय जाहाथे नोंनि बे आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक थायो बिनिफ्राय रेशन कार्डआबो आधारजों लिंक थायोबा जोबोद मोनसे मोजां जागोन दा बेनिखायनो रेशन कार्डआ जोबोद मोनसे गोनांथार आरो दा बिनिफ्राय न'खरसेयाव सासेल' मानसिया मोनगोन अरुणोदय स्किमावथ' मिथिखायो हिन्जावसा मानसिफ्राल'सो नोंथांमोना मोननो हायो दा बेवहाय जोंहा 20 लाख आसामाव गोदान अरुणोदय स्किमनि जोहै फैसा मोननो थांगासिनो दङ आरो माने 20 लाख मानसिफोरखौ बे अरुणोदय स्किमाव सोसननो थांगासिनो दङ गोदान एप्लाइआव 20 लाख मानसिखौ लागोन नालाय दा बेनिखायनो जों बर'फ्रा गासिबो एप्लाइखौ खालामना लाथारबानो जाबाय अरुणोदय स्किमनि जोहै फैसा मोननायफ्रा मालाय बेलेग जाथिफ्रासो मोनलाबायनो थायो जों बर'फोरखौ माने गोबां खम मोननायखौ नुनो मोननाय जादों आरो गामि दरसेयावनो साफा सानैल' दंथारो बर'फ्रा अरुणोदय स्किमनि जोहै फैसा मोनग्राफ्रा दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय जायो नोंथांमोना बे चेनेलखौल' साबस्क्राइब खालामना ला आं नोंथांमोननिसिम आबुङै खोन्थाहरगोन नोंथांमोना बबे जायगायाव थांनानै फर्मखौ हैनो नांगौ जाहाथे नोंथांमोना गावबागावनो माने खामानिखौ मावनानै लानो हायो बबे जायगायाव थांनानै नोंथांमोना फर्मखौ फिलआप खालामना हैनांगौ आं मा डकुमेन्ट्स नांगौ बेफोरनि बागै आं आबुङै भिडिअ लाबोगोन जेब्ला जोंहा नैबे सेप्तेम्बर मासाव एप्लाइ जायो अब्ला नोंथांमोननिसिम आं फर्मजों लोगोसेनो भिडिअ लाबोगोन दा बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां खौरां ओंखारना फैबाय जोंहा सेप्तेम्बर मासाव अरुणोदय स्किमनि जोहै गोदान एप्लाइआ जानो थांगासिनो दङ गासै 20 लाख गोदान मानसिफोरखौ अरुणोदय स्किमाव सोसननाय जासिगोन दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखौनो खोन्थाहरनाय जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना दायो गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफोरनो मिथिनो हायो माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा बे भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दा बेखिनियानोमोन आरो बेबादिनो भिडिअ मोननो थाखाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोजोन्थों।